फैदो दसे फोरमायहरनोसै नोंथांमोननो फैगासिनो दासो फैगासिनो दा जोङो ओरैबायदि बरथि दंखायो बासावहाय गैयालाबो 80 जनसो दङ जोङो बासाव बरथि क्लाबनि पिकनिक जानो थांगोन जोङो जयैनो दसे लामायाव टाइम पास रायलायलांनोसै थांफिनबायबो माथो सिख्लाफोर देखायगौमोन आङो थांफिनबायसो साम्बाफ्रा सिख्लाफोर नङाला थांफिननानै ओंखायनो सिख्लाफोरखौ देखायहरगौमोन आङो न'ना ओरै गेजेरावसो जिरायबायना सिख्लाफ्रा ओंखायनो नुवा दाहाय देखायगोन आं र' दसेनि उनावहाय माथो रावबो कमेन्ट हरनो रोङा ना कमेन्ट नुवाखै नामा माबायदि नुदों खोन्थाहरलाय कमेन्ट हरनानै नेटफोरखौहाय नेटआ नांदों नाङाखै आं नाङाखै बायदि मोनना दङ बाक्सानि बे बरमाजोंहाय जोङो सा मोखां दावखोदों बास गंसे गोगोमखा बास गंसे पिकनिक जाहैगोन जोङो पिकनिकनि ब्लगखौहाय गाबोनफोर नुनो मोनगोन नोंथांमोना जोङो माबायदि एन्जय खालामहैयो लाइक नायहरबाय दा बे जायाखै आंनि लाइकखौ नायहरदों देलै नायना हो आं एसे लाइक फैदों दे मा होनदों गामिफ्राखौ आं एसे मा गामिजों दङ एसे बे जों देखायहरनो ओरै बरथिखा नै सारा माइ गोजा नै रिगि रिगांनो एकदमबारे महर गोसाबो नुबाय थादों फैफेरैखाय निजों ओरैनो नायदोंलाय दिनैसो फार्स्ट टाइमलै बाक्सायावहाय सलथिबो फैफेराखैमोन मा जायगा मोनखो बुंनो रोंले आं हले खोन्थानो रोंले बाक्सानि सालबारिजों हाबैसैरा सालबारि बरमाजों फैबाय नालाय सालबारि बारख'लांनोसै ए साल बागान मोनलांगोन नामा आंबो सालबारि होनना बुंदों एसे जायगाफोरखौहाय देखायलाबायलांनोसै लाइभआवहाय रेकर्ड खालामनानैथ' लानो हाला जोङो बे स्कुल नामा जानो
स्कुल ना कलेज ना हस्पिटाल जाखो ना मा जाखो इयो बेयो मा बोथोर हाबावखो मा सोलायनो बे जायगाया मा जायगा बाक्सानि नायदोंला खोन्थाहरलै कमेन्टफ्राव मिथिला कमेन्टखौनो हरा माथो रावबो बारबारि आङो एसे गसंनानै बाहेरा लामा सिदा देखायनो नै नुनो माथो बारबारि बारबारि बुरबुरि ना बारबारि बारबारि ना बुरबुरि बाहेरायाव देखायनो सानदोंमोन आं कमेन्टआनो फैखायाखै ना हरखायाखै जाखोरा आं मिथिलालै जेबो लाइक अल चेक दस्राजों हाबबाय नै सालबारिजों थांसिगोनब्रा सालबारि गामि गेजेर गेजेर होलांनोसै नामा बोरै थाङो मिथिला बोरै थांगोन बोरै थाङा मिथिला कमेन्ट फैयाखै ना कमेन्टखौनो हरखायाखै आं मिथिलालै कमेन्टआबो अनख' सानजा मोखां साबसिन माथो थांगासिनो लोगोफोर नायहैनोसै दिनैहाय मानास चौकियाव माबायदि मानास चौकि आंथ' फैफेराखै जोंनि ओरैहाय सानजा हाबाथाय चिरांखौनो बारफेराखैमोन आङो खोलाहाला थांबाय सोनाबहाला थांबाय सानजाजों बाक्सा होननायाव फैफेराखैमोन दिनैहाय गारि सा सा फैनो मोनबाय जेरावबो नायफिननाय जायाखिसै दा बेनो पिकनिकनि ब्लगखौ नेनानै थादो लोगोफोर नायनो थाखाय